खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि केकेलाय बड' रादाबाव बरायग्रोनानै लाग्रोनाय थाबाय आरो बेजों लोगोसे गोजोन फुंबिलिनि गोजोननायजों लोगोसे गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोबाय। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों मोजां दासिमनि मोननैसो खौरांखौ फोसावनो आखायाव लानाय जाबाय। दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो लाइक खालाम। दानिया फै जोङो दिनैनि गाहाय रादाबाव। भारत सोरखारनि आसाम रायजोआवहाय मोनसे कन्टेक्ट नाम्बार फोसावनानै होनाय जादों। बियो खामानि नागिरग्रा आरो साखरि नागिरग्राफोरनि थाखाय जोबोद गोजोनथाव खौरां। सोरबाफोर खामानिनि मुङाव रां दाबि खालामदों नामा? खालामदोंब्ला खौरां हरनो थाखाय मोननै जानबुं नाम्बार आसाम रायजोआ फोसावनानै होनाय जादों। बे मबाइल नाम्बारा आसाम सोरखारा 03612462295 आरो 180034537767 जयेन्ट आसाम फाइट एगेन्स्ट कारापसन कमप्लेन रिपर्ट नि थाखाय बे मोननै मबाइल नाम्बारखौ होनाय जादों। घुस आरो खामानिनि मुङाव रां बियोब्ला बे फन नाम्बारावहाय SMS हरनो हागोन एबा फन हरनो हागोन होननानै आसाम सरकारा बे हाबाफारिखौ लानाय जादों जाख्ल'नाय गैयै रायजो दानो थाखाय। BTR gwrwbtani 6.3 दफाखौहाय दासिमबो पेन्डिं जानानै थानायनि सायावहाय प्रमद बर' BTRनि CEM बिथाङा फोरमायदों आरो खेंफोरथि होदों। सोलोंथाइनि एबा थिसननायनि स्कुल कलेज एबा सोलोंथाइखौहाय जौगानायनि मुङावहाय BTR सुक्तिया NDFB आरो आबसु UBPO जोंहाय सुक्ति जादों। बिनिखायनो BTR ओनसोलाव सोलोंथाइ आरो जौगानाया सुस्रांजागोन होननानै बिथाङा बुंदों। बिनिखायनो आसा लाखिदों दि थाबैनो बे 6.3 दफाखौ मावफुंनाय जागोन। मानोना बे सुक्तिया सेन्ट्रेल सरकार आरो आसाम सरकारजोंसो जादों होननानै बिथाङा बुंदों। बिनिखायनो बिथाङा आसा लाखिदों दि थाबैनो बे खामानिखौ मावफुंगोन होननानै आरो बिथाङा आसा लाखिबावदों दि इंराजि सोलोंथाइखौहाय सोसननायनि सिगां आबसु आरो बर' थुनलाइ आफादजों सावरायनानै बिथाङा थाबैनो सुस्रांनानै लानाय जागोन होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथाङा रोखायै फोरमायथिदों। आसाम पुलिसनि गोख्रों नाजानायावहाय गुवाहाटीयावहाय नंखाय रांजों लोगोसे सासे आइजोखौ हमनो हानाय जायो। गुवाहाटी पुलिसफोरनि फोरमायनाय बायदिब्ला बे आइजोनि मुंखौहाय उषा बर्मन होननानै मिथिनो मोननाय जादों। 43 था 500 रांजों लोगोसे रां बानायग्रा मोनसे साफायग्रा प्रिन्टार मेसिनबो हमफानो हानाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे आइजोआ गुवाहाटी जु रडआवहाय मोनसे बिउटि पार्लारावबो खामानि मावो आरो हुसेननि न'आवहाय भारा लानानै थायो होननानै मिथिनो मोननाय जादों आरो गोबां सन्देह खालामनाय जादों बे खामानियावहाय गोबां सुबुंफ्राबो लोब्बा थानो हागौ होननानै दा बे आइजोखौ जेरा सेबगासिनो दङ होननानै आसाम पुलिसा फोरमायनानै होदों। मोनसे मुगैथाव खौरां। आसाम रायजोनि करिमगन्ज जिल्लायावहाय सासे 43 बोसोरनि फोरोंगिरिया सासे 6 बोसोरनि फरायसुलि उन्दै गथ'खौ गाज्रि आखलजों एबा इनाय अयथासार खालामनो नाजानायनि थाखाय पुलिसजों एरेस्ट खालामजाबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिमा बिफाया पुलिस केस होनायनि उनावहाय एरेस्ट खालामनाय जादों होननानै मिथिनो मोननाय जायो। गथ'आ स्कुलाव दैथायहरनो नागिरनायाव थांनो नागिराखैमोन। बिमाया बे समावहाय गिखांनायनि जाहोनावहाय मोजां सोंनायनि उनावहाय बे गासै जाथायफोरखौहाय गथ'आ बिमानो खोन्थानायनि उनावहाय बे फोरोंगिरिनि सायावहाय केस होनाय जादों होनना मिथिनो मोननाय जायो। बे फोरोंगिरिनि मुंखौहाय कमलाकान्त सिंहा होननानै मिथिनो मोननाय जादों। दा बेखौहाय 376 सेक्सननि मुङावहाय केस रेजिस्टार खालामनाय जाबाय होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। मोनसे जोबोद दुखुनांथाव खौरां। जोंनि आसाम रायजोनि सासे आइजो एबा सिख्लानि गोथै देहा मोननाय जादों दिल्लीयावहाय। जिउ गोमानाय आइजोनि मुंखौ दुलियाजाननि श्राद्धा बरुवा होननानै सिनायथि मोननाय जादों। उत्तम बरुवा आरो रुंसारि रन्जना बरुवानि बिसाजो 5 दाननिफ्रायनो दिल्लीयावहाय मोनसे प्राइभेट कम्पानियाव खामानि मावगासिनो दङमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। पुलिसफोरनि फोरमायनाय बायदिब्ला मोनसे दैयावहाय दुगैनो थांनायावनो हरखाबै जिउ गोमादों होननानै मिथिनो मोननाय जादों। नाथाय न'खरनि मानसिनि बुंनाय बायदिब्ला बिखौ सोरबासो बुथारदों होननानै न'खरनि सुबुंफोरा दाबि दैखांदों आरो न'खरनि अबस्थाया मोजां नङैनि जाहोनावहाय गोथै देहाखौ दासिमबो लाबोनो हानाय जायाखै। बेनिखायनो सोरखारनिसिम अनसुंथाइ बिदों जेन' गोथै देहाखौ
नखरसिम लाबोनानै होनो थाखाय। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर थाबाय। जै बर' हारिनि जै।